रैखा खालामनाय सनालि मोख्राफोरखौ हगारना होबाय। मासनि रैखा खालामनाय सनालि मोख्राफोरखौ सिखोना जोहोलाव हायुङारि हाग्रामायाव हगारना होना जाबाय। फोरमायबाय हादोरसानि हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। थांनाय 20 जुन खालाराव हादोर गेजेरारि हाग्रामानि मि जुनार फालांगि गेंनिफ्राय रैखा खालामदोंमोन सनालि मोख्राफोरखौ। मख'जाथावना दि हादोर गेजेरारि हाग्रानि जुनार फालांगि गेंनि सागु दुथांफोरखौ हमनायजों लोगोसे एसटिएफनि दोलोआ मादाइन सनालि मोख्रा रैखा खालामदोंमोन। बेनिनो मासे थैनाय थासारियाव बोखांदोंमोन। रैखा खालामनाय सनालि मोख्राफोरखौ रैखाथियै फिन सिखोना जोहोलाव हादोरारि हाग्रामायाव हगारना होफिननाय जाबाय आरो रैखा खालामनाय सनालि मोख्राफोरखौ हगारना होबाय। मासनि रैखा खालामनाय सनालि मोख्राफोरखौ हगारना होनाय जाबाय। सिखोना जोहोलाव हायुङारि हाग्रामायाव हगारनाय जाबाय सनालि मोख्राखौ, फोरमायबाय हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया।